Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दिनै मोनब्रै आपडेट लाबोदों खनसेनो बेनो जाबाय SSC कनस्टेबल एग्जाम डेट ओंखारबाय एन्ड बेनिफ्राय एडमिट ओंखारबाय दा बेनि सायाव डिसकास खालामगोन। फिल्म किसाननि रांखौ बारायबाय 9,000 खालामसिगोन दा बेखौ मोननो आरो लोगोसे गोदान बेनिफिसियारि सोसनबाय आरो बेसेबां सोसनखो एबा नोंथाङा मोनगोन ना मोना बेनि सायाव आपडेट लाबोदों आरो लोगोसे इम्पर्टेन्टआ जाबाय आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय रि-रेजिस्टार खालामनांगौ आरो बेनि लास्ट डेट ओंखारबाय आरो बेनिफ्राय ADRE आवहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय बेखौ नांगोन दा बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों जाय नोंथांमोना बड' इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन लोगोसे गभर्नमेन्ट स्किमनि बागैबो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन। दा जोङो थांगोन फार्स्टआवनो बेनो जाबाय SSC कनस्टेबलाव मानोना 26,000 भेकेन्सिसनि एग्जाम डेट ओंखारबाय आरो बेखौ जों नायगोन एडमिटखौहाय दा लोगोफोर एडमिट नायनोबा एडमिट कार्डआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै जन वाइसआव नायनांगोन दा बबे जना एग्जामनि एडमिट होग्रोखो जों बेखौ A to Z बेयाव डिसकास खालामगोन बेखायनो जों फैबाय दा सेकेन्ड अपसन कर्नाटकआव आरो बेयाव क्लिक खालामबा SSC कनस्टेबलनि एग्जाम डेट ओंखारबाय आरो बेनिफ्राय एग्जामा जागासिगोन 20 फेब्रुवारिनिफ्राय आरो 7 मार्चसिम जागोन नोंथांमोना मोनदों एन्ड बेनिफ्राय एडमिटनि नोंथांमोना नायनोबा स्टेटासखौ नायनोबा दायो हासिगोन बे जाबाय कर्नाटक जनावसो नाथाय नर्थ इस्टना गैथ'वा दा 20 फेब्रुवारियाव एग्जामा जासिगोन नोंथांमोननिया कनस्टेबल हिसाबै 26,000 भेकेन्सि आरो बेखौ नायोबा नर्थ इस्टना थाबैनो नोंथांमोना एडमिट रिलिज खालामनायखौ मोनसिगोन आरो लोगोसे नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हासिगोन दा नोंथांमोननि खामानिया जाबाय 26,000 थाखाय नोंथांमोना फरायदो गोबां फरायदो आरो बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा जागासिगोन कनस्टेबलाव दा नर्थ इस्टआ फैनाय लोगो लोगो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन आरो बेखौ नायनोबा नोंथांमोना नर्थ इस्ट नैबे जनाव क्लिक खालाम आरो बेयाव खालामबानो नोंथांमोनाहाय गासिबो लाइभ प्रुफ नुगोन जे दायो एडमिटआ नर्थ इस्टना होथ'वाखै एबा आसामना होथ'वाखै आरो जेब्ला होयो बड' इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन दा जायखिजाया कनस्टेबलनि एग्जामा जागासिगोन 20 फेब्रुवारिनिफ्राय। स' दानो फैबाय पिएम किसाननि अफिसियेल साइटआव पिएम किसाननि नोंथांमोननि 6 किस्तिया फैगासिनो दङ बेनो जाबाय फेब्रुवारि दाननि गेजेर सप्तायाव एबा लास्ट उइकआव मोनगोन दा बेयाव नोंथांमोना जायफ्रा गोदान एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना स्टेटास नायदो मानोना देग्लाय फैसाखौ बारायसिगोन 2024नि गोदान बाजेटआव बेखायनो नैबे स्टेटासाव क्लिक खालामनानै नोंथांनि गासैबो KYC बेंक एकाउन्ट आधार लिंक गासैबो जुदि अके दङबानो नोंथांमोना FTO प्रसेसआ येस जाबानो नोंथांमोननि एकाउन्टआव 3,000 हाबनाय जासिगोन मानोना बेखौहाय एनाउन्स खालामखाबाय जे MP आवहाय खालामजेनबाय जे 3,000 आपकामिंआव नोंथांमोननो सोगोन गासै बोसोराव 9,000 मोननाय जासिगोन सिगाङाव जोंहा 6,000ल' मोनोमोन बोसोरावहाय बेखौहाय सोलायनानै बिथांमोना 3,000 सोनो बेयाव डिक्लेयार खालामबाय दा बाथ्राया बेनो जायफ्रा अके दङ स्टेटासा नोंथांमोना मोनगोन गोदान जा गोजाम जा गासै गोदान होनोबा 42 लाख नोंथांमोना मोनदों 42 लाख सोसनबाय एड खालामबाय अब्ला नोंथाङा गोदान खालामदोंबा मोननायनि चान्सआ दंसै बाथ्राया जाबाय गासैबो नोंथांमोननि एकाउन्टआ अके जाबानो नोंथांमोना एक्टिभ दंबानो बे रांखौहाय नोंथांमोना मोननायनि लामायाव स' बे जाबाय नोंथांमोननि पिएम किसाननि लेटेस्ट आपडेट। देन दानिया फैबाय नोंथांमोननि आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय नोंथांमोना मा खालामनांगौ गोबां मिथिखाबाय जे बिनि लास्ट डेटआ जादों 29 फेब्रुवारि दा नोंथांमोना बिनि सिगां रि-रेजिस्टार खालामनांगौ गोदान जा गोजाम जा नोंथांमोनाहाय प्रफाइल आपडेट खालामनांगौ दा मानोना गभर्नमेन्टआ मोनसे एनाउन्स खालामदोंमोन जे नोंथाङा दासान्दि प्रेजेन्टआवहाय मा मावना दङ दा बिनि लास्ट डेटआ जाबाय 29 फेब्रुवारि बेखौनो आपग्रेड खालामनो होदों स' बिथांमोना रि-रेजिस्टार खालामनो होदों जायफ्रा साख्रि मावगासिनो दङ बिथांमोनाथ' खालामथारनांगोन मानोना बिथांमोननि डेटाखौ लागासिनो दङ आरो लोगोसे नोंथाङा मा मावदों मा मावाखै गासिबो डेटाखौ लादों आरो बेनिफ्राय इनडाइरेक्टलि बे जाबाय माखासे डेटा कालेक्सन खालामनाय दा बेनिखायनो बिनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामनो हासिगोन आरो बेनि सायाव रि-रेजिस्टार खालामनाय भिडिअ फैगोन नोंथांमोना मोनबाय थागोन सिगांबो मोनदोंमोन आरो लोगोसे मोनलांबाय थागोन मानोना बे जोबोर गोनांथि ADRE एग्जामावहाय मानोना ADRE जाय एप्लाइ खालामदों बिथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा साख्रि मोना स' बेखायनो बेनि गेजेरजोंसो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन आरो नोंथांमोनाहाय साख्रि मोनगोन दा बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि लेटेस्ट आपडेट।